हाय लोगोफोर नोंथांमोन सिगाङाव मोनसे खोथा बुंनो सानदों मानो होनबा जोङो मैया बिदि बायदि आंजों बेलेग जायगायाव बेरायनानै मारनानै बेयावहा जोङो बाइक एक्सिडेन्ट जाना गोलैदों माने टार्निंआव गोलैदों आरोना आंना नै आखायाव एसे नै नोंथांमोना नायनो हागोन आखायाव दोलादों आंना नै ओमफ्राय बे फाफ्लियाव जानाय सिंख्रि आवराव जानाय बे हान्थुआव जानायखौ दिन्थिनो हाया नोंथांमोननो बेनि थाखायनो गाज्रि मोना ओरै आखाइनिखौ दिन्थिबाय आरोना नैबाव एसे नै बेयाव गोसोम जाना दं आरोना थैसाब खाना दङ आंहाथ' बारा एसेबां जेबो जायासै जोंना बिदिबाया बांसिन जादों आरोना जखमा बिदिबायना बांसिन जादों सोरबा सोरबा एलबियावबो जों हाबनो हानाय नङा लोगोफोर आरो बेग केरिमान जों भिडिअ लाबोनो हानाय नङा नोंथांमोना गाज्रि दामोन मानो होनबा बिदिबायना बांसिन जादों आरोना जखमा आंनाथ' बारा जायाखै नोंथांमोना बिनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव माने जों सोरबा एलबियाव हाबनो हाया सोरबा भिडिअ बानायनो हाया बिनि थाखाय नोंथांमोना गाज्रि दामोन अननानै प्लिज आरो जायफ्रा सोरबा आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों नोंथांमोना अननानै प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय जोंनि चेनेलखौ एसेनोसै आरोना लोगोफोर गाज्रि दामोन।